हेलौ लोगोफोर, गुड मर्निं। बयखौबो खुलुमबाय लोगोफोर। गोबाव सम जाबायमोन भिडिअ होयैया। लोगोफोर, अखा हागासिनो आरोना दिनै। मैया दाख्लै सान्दुं दुंदोंमोन, ओमफ्राय दिनै जोबोद अखा हादों। ओमफ्राय आं दा डिउटियावसो दङ। ओमफ्राय दा खामानि जाथ'वाखै आरो खामानि जाथ'वाखै माने अखा हाबाय थानायखाय एसे थाथ'दों दसे। ओमफ्राय लोगोफोर, आं नोंसोरनो दाख्लैनो मोनसे भिडिअ खोन्थादोंमोन ना, मबाइला आंना बोसोरसे जाथारसिगोन होननानै। बिनि एसे लोगोफोरनो पेपसि बायदिसिना लोंहोगोन होननानै। ओमफ्राय बे समा मोनफैथारबाय आरो बारा गोबाव गैला, समफोरनो मोनफैथारसिगोन। दिनैथ' 9 थारिख जाबायानो, ओमफ्राय 11 थारिखआव बोसोरसे फुरा फुरि जागोन आरो। ओमफ्राय आं 9 थारिख, 11 थारिखआव आं लोगोफोरनो पेपसि बायदिसिना लोंहोगोन आरो।